खुलुमबाय लाब्रा बड' रादाबाव आं बमब्रमा बयनिबो आगोमा। फैदो दानिया दिनैनि रादाबखौ बयबो खोनासंदो। दिनैनि गाहाय रादाबफोरानो जाहैबाय उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जायफोर खुदियाफोरा लेखा फरायनायाव गोसो होआ, मबाइल नायनायावल' गोसो होयो। बिमा बिफानिफ्राय मबाइल बियै बियै गाबबाय थायो। बैफोर खुदियाफोरा लेखा फरायनायाव गोसो होआ। बेनिखायनो खुदियाफोरा एबारनिफ्राय मबाइल नायबाय थायोब्ला पुलिसा हमनानै लाबोनाय जागोन। बेनिखायनो उन्दै उन्दै नानि गथ'फोरा जाहाथे मेगि जानाय गथ'फोरा बिमा बिफानिफ्राय मबाइल मोनाबाथाय गाबा। नङाबा बिमा बिफानिफ्राय मबाइल नायनानै गाबबाय थायोब्ला, मबाइल बिनानै गाबबाय थायोब्ला अब्ला पुलिसा नोंसोरखौ नानिमोन बाबुमोन नोंसोर उन्दै उन्दै गथ'फोरबाबो पुलिसा नोंसोरखौ न'निफ्राय हमनानै लानानै फैनाय जागोन। बेनिखायनो नानिमोन बाबुमोन मबाइलखौ बारा दा नायबाय था, नङाबा पुलिसा नोंसोरखौ हमनानै लायगोन आरो बांद्राय मबाइल होनबाय थाबा हराव मोदायफोराबो नोंसोरखौ हिहि हाहा होननानै सिगिहैगोन। स' दिनैनि रादाबा एसेनोसै। डेन्जार माथा मारिनो रोंमारोथ' बे हापाङा। डेन्जार रादाबनि थाखाय स्क्रिप्ट लिरनानै हरबाय माथो। एबार गथ'फोरा एसेबाबो सांग्रां जासिगोन बे। बांद्राय मबाइल नायग्रा गथ'फोरबो दंथारोना। ना मा बुङो बन्द'फोर? खुलुमबाय। आया माथो एमाव राजासो। मालाय एमाव राजा? माबालै मोनसे रादाब होफैनोसो फैदों आं। मा रादाब? माबालै बिराद गरम जादोंना दासान्दि बोथोरा, सान्दुङा हाव हाव दुंदोंना। औ गरम बोथोराव गरम जायाबालाय। अब्लाबो बिदि होननानै बांद्राय गरम जागोन नामाब्रा? मा एसे दुबालै बे गरमा। माने सान्दुं राजाया। बेनिखायनो सान्दुं राजानि थाखाय मोनसे रादाब लानानै फैदों आं। आच्छा देलाय खोन्थालाय मा रादाब? आच्छा नों खोन्थालाय सान्दुं राजाया टिभि नायोना नायालाय? आंबो मिथियालै सान्दुं राजाया बे टिभि नायोना नाया। माने सान्दुं राजानिसिम मोनसे निउस होनांगौ आरोना, बांद्राय गरम जादों नालाय। सान्दुं राजाया जुदि टिभि नायो अब्ला नोंथांनि रादाबखौ खोनानानै एसे दुंनायफोरखौ खम खालामगोन खोमा। मानसियालाय जौसो लोंना फैदों नामाब्रा? गरमनि थाखाय आं सान्दुं राजानि थाखाय निउस बानायनांगौ? औब्रा नोंसोरनि निउसखौथ' बयबो नायोना। गथ'लाय उन्दैलाय बोरायलाय बुरैलाय सेंग्रालाय सिख्लालाय सानाबो नायगोन खोमा दा। बेनिखायनो साननिसिमबो दैथायहरनांगोन निउसखौ, जाहाथे सान्दुं बिथाङा मोनथिनानै सान्दुं दुंनायखौ एसे खम खालामो, डिग्रिफोरखौ एसे खम खालामो। बांद्राय दुगा जाथारबायथ'। साला बिफा बायदि थारलै माथो आखला। सान्दुंनिसिमलाय बोरै रादाब दैथायहरनांगौ जाखोब्रा? मा सानखोब्रा? हा होनो हागोन हाया बुं? ओइ साला सान्दुं राजानि न'आवबा टिभि दङना गैया? जोंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा? आइया बाथरि होग्रा मानसिफ्रानो जेबो मिथिया नामाब्रा? सान्दुं राजानि न'आव टिभि दङना गैया? आं हानाय नङालै बे रादाबखौ। थां बेलेग निउस चेनेलफोराव खोन्थाहैथां। बेवहाय हानाय नङा, जों हानाय नङा। आच्छा बारु थाइबानि लारु, अब्ला मोनसे खामानि मावनो हागोन नामा? मा खामानि? बै मेट्रिक परीक्षायाव फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजनाव थांग्राफ्रा खायसे बिराद गाबो दुखु जायोना। औ जायोथ' आरो नाम्बार खम मोनदों होनना। ओमफ्राय माथो खालामनांगौ जाखो बिसोरखौलाय? बिसोरखौ जेबोखौनो खालामनाङा। जायफोरा फार्स्ट डिभिजन थांदों, सेकेन्ड डिभिजन थांदों बिसोरनि थाखाय जेबोखौनो खालामनाङा। बिसोर साला बिराद दुगा मिथिबायना, नाम्बार बुरजा मोननानैबो आरो नांबावगौ होननानै गाबफ्लाबायो, ओरैनो दुखु जाफ्लाबायो। थार्ड डिभिजन थांनायफोरखौ खेंसालियायै इनसाल्ट मारियो। बेनिखायनो बिसोरखौ जेबोखौनो खालामनो नांला एबारनिफ्राय। हायोब्ला थार्ड डिभिजनाव थांनायफोरखौ निउसाव होदोब्रा, जेरै आंखौ। थार्ड डिभिजनाव थांग्राफोरखौलाय बोरै निउसाव होनांगौ जाखोब्रा? होनांगौब्रा, मानो होआबालाय? फार्स्ट डिभिजनाव मोनग्राफ्रा गाबलाबायोना, बेनिखायनो बिसोरखौ होनाङाब्रा। थार्ड डिभिजनाव थांग्राफोरखौसो निउस चेनेलाव होनांगौ, मिथिबाय? अब्लासो फार्स्ट डिभिजनाव थांग्राफ्रा सेकेन्ड डिभिजन मोननो लुगैगोन, सेकेन्ड डिभिजनाव थांग्राफ्रा थार्ड डिभिजनाव मोननो लुगैगोन। आरो थार्ड डिभिजनाव मोनग्राफोरालाय? बिसोरलाय जेब्लाबो थैस' थांस' थार्ड डिभिजनखौनो मोननो लुगैगोनब्रा। मालाबा बोरैबा फरायसंना लाफ्लांबा फार्स्ट डिभिजनबो मोननो हानाय ना। बेनिखायनो एबार थार्ड डिभिजनाव थांग्राफोरखौसो हाइलाइट खालामनांगौ, मिथिबाय? टिभियाव देखायनांगौ जोंफोरखौसो। खोथाया बारा गाज्रि नङा नंनायालाय। फार्स्ट डिभिजनाव थांग्रा सेकेन्ड डिभिजनाव थांग्राफोरा थैला थैलि जालाबायोना खायसेया नाम्बार खम मोनदों होनना। थेवबो थार्ड डिभिजननि अनजिमाया बिराद बाराना, निउसाव होख'जोबनो हानाय नङाना। मानो होख'जोबनो हायाब्रा? एकदम गाथ'फोरखौ निउसाव होब्रा। जों लाजियाना। अदेबानि जों थुलुंगासो मोनगोनब्रा थार्ड डिभिजन थांलायबाबो निउसाव होजालायदों होननानै। है साला बिफायासो थिनहरदों नामाब्रा आंखौ खर गुदुं खालामनो? ओइ एमाव राजा थां गरमफ्राव मा बायदिसिना जालाबायदों नोंलाय? गरमनि खोथाखौथ' दा बुंसै, आं सान्दुं राजाजों मोनबा नांलायसिगौ मोनसे। नाथाय हायाना। बेनिखायनो आंनि थार्ड डिभिजनाव मोननायखौनो निउस चेनेलाव होदोब्रा। दा साला गथ' थां हाला बेरागालिजों एसे बेरायहैथां। माबा बेरागालिजोंसो एदावलायबाय, थांलां बेयाव। साला बिफायाबो खम
डिस्टार्ब नङा आरो फिसालायाबो डिस्टार्बलै माबा सान्दुं राजानि थाखाय निउस बानायनांगौ थार्ड डिभिजनाव थांग्राफोरनि थाखाय निउस बानायनांगौ बा ओइचएस पास जाबावबाय बिनि दुगाखौ नायख'नोनो हानाय नङा साला बिफा जेरै फिसा साला माइसि गरमब्रा हायावसो दङना साराय गुदुङावसो दङ फात्ताखौनो मोनलालै बेफोरबायदि गुदुङा बेफोरबायदि गरमा मानो गोजां बोथोराव फैयाब्रा गोलोम बोथोरावल' मानो फैयो ओइ मा आंथिं मा नाहरदों आयला साला नोङो बुहुमखौ सिनखावना बुहुमावसो सफैमारबायना बेनिखायनो गोसोबायदि गरम खालामगासिनो दङ आरोना माइसि दुगालै नों ओइ बांद्राय खोथा बुङा खानाय सावस्रोम जागोन एदावनानै लानाङा नोम्फा सानखौ गोसोबानो थिं थिं थां थां दुंनानै नोंसोरबायदि मानसिफोरखौ गोसोम खालामजोबगोन मिथिबाय आयला बिफानि बायदिथार माथोआ बेनिखायनो बिफा होनना लालायथारदों माथो गावखौनो ओइ सान्दुं राजा नों गुफुर मानसिखौ गोसोम खालामगोन होननानै बुंदोंना गुफुर हादरनि मानसिफोरखौ गोसोम खालामनानै नायदांदा बांद्राय खोथा बुङालै साला गावल' सान्दुंखाय बिराद दुगा जाथारदों नामा नों आंल' सान्दुंथ' आरोलाय सोर दंबावो आंनि अनगालाय बांद्राय खोथा बुङा मिथिबायना नोङो फट गावबा गाव लामाजों थां नङाबा दुंख्लेजोबगोन आं आरो बांद्राय खोथा बुंबा थाखुमानानै थागोन जि सुनो नांगौबाबो ओंखारनाय नङा आं मिथिबाय एफा दुगा आरो नोङो माथो नंदों नोंसोरबायदि खिबु सेरथे मानसिफोरनो आंखौ खालि माइ लामनायावल' नांगौ जि सुनो थाखायल' नांगौ बन सिननायाव बन गोरान जानो थाखायल' नांगौ नङा होमबा आरो सोरनिबा हाबा जानायाव नांगौ आरो बेनिखायनो आंखौ बांद्राय रागा फोजोंनाङा रागाजों नोंगौबा 100 डिग्री दुंखावजोबगोन आं मिथिबाय लाजियाबो अखारानिखौ गिनानै साथा हमना थालायग्रायानोसै बेनो जाबाय नों सान्दुङा ना गाव बेनो जाबाय सान्दुं राजाया अखाखौ गिनानै साथा लालायग्रा नोंखौसो नुबाय सान्दुं लायनो साथा लालायनाय माइ रुल माइ चइस नोंसोरबायदि मुनुस मायाफोरा बेफोरखौ जेबो मिथिया थां आंहा दुंबाय थानांगौ आंनि डिउटियाव डिस्टार्ब दाहो साला अखारानिनि गलाम आंखौ अखारानिनिसो गलाम होननानै थांबायना र' साला आंखौ अखारानिनि गलाम होननानै बुंदोंना ओरैबायदि दुंगोन नोंसोरनि खिथुनिफ्राय धुङा ओंखारहोजोबगोन आं मा होनखो आच्छा दे फैबानो जाबाय बे टपिरान टपिक गेलेलाया एलआइसिनि एजेन्टसो जाखुमानानै दं आच्छा जियानो जादोला दे आंनि बिनानाव दावदैखौ फिसिनो हाबानो जाबाय एलआइसि एजेन्टआव हाबनानै थायो ना बाजाज कम्पानियाव सेल्समेन जानानै थायो बा दाउ खानजं आबे खानजंसो माथो खानायालाय ओइबार सान्दुं गोसा दुंबाबो साथा नांनाय नंला नोंनो नङा होमबा आरो अखा हाबाबो खफ्रि नांनाय नंला नङा होमबा माले आफा मेगन सादों नामा आंनि खानायखौ ओलै बिराद मेगन साबाय आंना नोंनि दाउ खानजं आबे खानजं जाथिथि गोजा खानायखौ नुनानै मेगननि मार्बल गरनैयानो गहां जालायलायथारदों आंना नोंनि खानायखौ नुनानै नङालायनो मेगन सामारदों होनबा आंनि खानायखौ थोद साला बे नोंनि गोजा गोमो खानायखौ लानानै आंलाय मानो मेगन सानांगौ जाखो मानि स्टाइल बे मैखुन थां खफ्रि थां मा थां बियो मा स्टाइल बे नोंनि खानाया बेखौ बुङो आयु मा स्टाइल आयु मा माने बयबो नुनानै आयु मा खानाय बेलाय होननाय आरोना बेनिखायनो आं बे खानायनि मुंखौ दोनदों आयु मा आच्छा नोम्फा फोरोंखानाय नङा होमबा नों फोरोंदोंना आफांखौ नों साला कलेजाव थांनांगौआ बेफोरबायदि खानायखौ लानानै बोरै थांगोनलै नों ओइ आफा कलेजाव थांगोनखायनोथ' बेफोरबायदि खानाय लादों आं खानायाव बेफोरबायदि कालार होदों आं नों मा बुजिनो आफा नों अल मडेलनि स्कुलाव फरायबोनायसो ना बेनिखायनो जेबो बुजिया ओइ बुरबे गथ' आं नोंनिफ्राय बारा गेदेर नङाथ' नैबे नोम्फाया बोरैबाबा नोंजोंनो समान जाहांगोन आच्छा माने बिफा हिसाबै नोंनिफ्राय एसे गिदिर आरो अब्लाबो आंखौ बोराय होननानै दाबुंब्रा आं बांद्राय गेदेर नङाथ' नों बांद्राय गेदेर नङाना बोरैबाबा आंनि उन्दैबावसो जाबावगोन नोङो नङा होमबा आफा आच्छा बाथो नों खानायखौ गोसोम खालामगोन ना खालामा आफा प्लिज आंनि बे मोन्थायखौ आंनिफ्राय दासेख' नों आंनो मेट्रिक परीक्षायाव पास जाबाबो जेबो होआखै जेरै मबाइल ओमफ्राय बाइक ओमफ्राय DSLR बेफोरखौ होआखै नाथाय खानायावथ' रं लगायनानै लादों आं बेखौलाय मानो नोंलाय मेगन सानांगौ जाखोब्रा आं मेगन सायाखै नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों खर'लाय मानो बेफोरबायदि खानाय लानांगौ जाखोब्रा असाइस बासाइस मानसिफोरनाव सोंलाय बयबो गाज्रि होननानै बुंगोन नोमानाव सों दाउखा राजामोननाव सों दाइखौ गेजेराव दालाबो आया फेसननि सोमोन्दै जेबो मिथिया दाउखा राजानाव सों आफा दाउखा राजानि खोथाखौ मिथिखायो आं बे गाज्रि नुदों माने मोजां नुदों होननाय जादों बे मोजां नुदों होननाय माने गाज्रि नुदों होननाय जादों आरोलै वाइलाइलाइला आंनि खर' गाखोमारबायथ' बे मानसिया ओइ आफा आं नोंखौ ब्लेकमेल खालामनो हायोब्रा नों एफा सिख्ला गोसो थोयो दाबो नों आंनो DSLR गंसेखौनो बायनानै होआ बाइक गंसेखौनो बायनानै होआ आं आइनो खोन्थागोन सानगासिनो दङ दै मिथिबायना आफा मा होनदोंब्रा हामगौ नामा बिफाखौ बेफोरबायदि ब्लेकमेल खालामनो हामा बेथा अब्ला आंनोबो बाइक नांगौ मबाइल नांगौ लोगोसे DSLR ओइ एमा बेथा आं नोंनि बिफाखौ बेफोरबायदि ब्लेकमेल खालामनो हामा मिथिबाय बापावो सोरखौ ब्लेकमेल खालामदोंब्रा टपिरान फै जिराय फै आच्छा बारु थाइवाननि लारु मा LIC नि एजेन्ट जाब्रबलाबायखो नोंलाय
जाब्रबाखैब्रा जाथारबाय आङो LICनि एजेन्ट बेनिखायनो नोंनावनो फैग्रोथारबाय आङो स्किमफोरखौ खोन्थानो थाखाय आच्छा मा स्किम दं देलाय न'नि गासैबो मानसिफोरखौ लिंहरजोबलाय आं गासैबो थाजोबबाथाय खोन्थागोन दे आच्छा र' होमबा लिंहरनि आं गासैखौबो ओइ मुनुस मायाफोर फैलाय माबा मोनसे गोनां खोथा रायलायनि माबार फै थाब फै आच्छा नोंनि खोमाखौ बिथिं लाबलाय दे बुं ओइ थफिराम इन्जुराबो खोमा थायोब्रा बांद्राय गोसा होनजाया बा नाम गोदान दोनलायबाय माथो आंनिखौलाय नामाबो मोजांथार इन्जुर थोद एमाव बेटा नोंनि नामखौ इन्जुर दोनाखैब्रा मा इन्जुर होननानै लालाबायनांगौ जाखोब्रा गावखौनो आंखौ बुजा सानदों नामाब्रा इन्जुराबो खोमा दंलायो होननानै बुंनाया आंसो दङ नोंसोरनि खाथियाव होमबालाय सोरखौथो बुंबावदों बापावै बादोलै बेफोरखौ दे बुं मा बुंनो बुं हेय आंनि बिनानावखौ फटायनाया बेसेबांसिम सहैखो नोंनि बिनानावा साला आंखौ जेथिंजायनिफ्रायबो ब्लक खालामनानै दोनबायलै अमा राजा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नोंनो ब्रेकआप खालामनानै होदोंब्रा एबार दावदैखौ आंखौ नोंनो गोरोब होलायफिननांगोन आच्छा जागोन दे ओइ मानसिफोरालाय थैजोबबाय नामाब्रा ओइ हांग्रोमोनदि आय आरो दाउखारा जावफ्लेरानि बोरो मानसिफ्रा ओइ दावदै ओइ साला थाखा थिंख्लिखौनो मोनमारदोंमोन माथो आंलाय खाफालालाय बांद्राय जिलाबो नङा आंना एखनबा थाखा थिंख्लि एखनबा जिननि थिंख्लि कुबेर मोदायखौल' लोगो मोननो बाखिसै आं नाथाय बे बाराव फिसाजोनि थाखायसो जाबाय आरो दे फिसाजोआ खुसिबा आंबो खुसि ओमफ्राय आंनि अबस्थाखौ नुनानै आंनो 40 थाखा फैसा हरनायनि थाखाय धन्यबाद दे बन्धु दौस्रेमा आंनो थांनाय एपिसोडाव 40 थाखा हरदों बिनि थाखायनो जोबोद साबायखर बिथां दौस्रेमनिसिम आफा जोंलारि बुं आफा नोंनि थाखाय आं आइफन गंसे मोनबाय देलायग्राबो मोनबाय थेंक इउ आफा जेबो नङा दे मोजां फरायबानो जाबाय आफा नों जोबोद अनसुला बांद्राय बाख्नायनाङालै आं लाजियो आफा नों जोबोद अनसुला आइयासो बुजिथारा आइयासो आंनो जि नांगौ बेखौ जेबोखौनो बुजिया दे होमबालाय आं एसे खामानिनि खोथाफोर सुलु लायनि था न'आव आंहासो जिननि अननायाव मबाइल गंसे मोनबाय देलायग्राबो मोनबाय आरो आंनो मा नांबावगौ दे आइफन मोनलायथारबाय आं आब' जोंलारि आब'आलाय मिथिया आब'आ थांदों खोन्थालाङाखै आंनो अब्ला आब'आ गैया होमबा ओहो गैया दङ सानदोंबा न' सिङाव नागिरहैबानो जाबाय आरो आयौ मासे गोरा होमबालाय माथो आइ गैया होनबाबो सोंबाय थानांगौ जोंलारि नों बिदिनो बिमाजोंबो रायलायो नामा आरो नों मिथिगौ ना नोंसाया बेसेबां टेनसनाव दं आंनि टेनसनखौबा सोर खबर लागोन जोंलारि बिमाखौ बिदि बुङो नामा बिमानि टेनसनफोरखौबो फिसाफोरा खबर लानांगौ आं जेबो मिथिया गावबागाव खबर लाबानो जाबाय आरो मादै नों आइखौ फन खालामनो हाया नामा आंनावलाय मानो सोंदों फनथ' खालामखागोन आं ओमफ्राय नोंनि खुगायालाय मा एसे गोरा सोर फोरोंनाय नोंखौ आजिखालि फोरोंलायनांगौ नामा हारसिं रोंखायो माथो हा इसेबां उल्था जाथारबाय नों बिमादैखौनो बिदि बुंथारबाय फामे माला फैनाय नोंलाय आब' आं बारा गोबाव जायाखै दासो फैदों जोंलारि मादैखौलाय मानो जिरायनो होआखै नोंलाय जिरायनो होलायनांगौ नामा गावबागाव जिरायबानो जाबायना जोंलारि मा राव बे मानो इसेबां गोरा जाथारखो नोंलाय आंखौसो गोरा बुंनाय बायदि मोनदों आरो आयै नोङो आं बिबाबा जेबो होआ मा होआखै आं नोंनो बुंलाय नोंनि थाखायनोथ' नोंनि एडमिसन खालामनानै फैबाय आं एडमिसन खालामनायालाय नोंनि खामानिखा बेखौलाय आंनोलाय मानो खोन्थानांगौ आरो नों खालामाबाबो आफाया खालामगौमोन ना ओइ बिमाजों बिदि उल्था बुङो नामा आब' नोंजों बिदिनो उल्था नांलायबाय थायो नामा बियो औ दाना बिराद बारा जाथारबाय बियो आयै आंखौ एरना होलायदों आरो ना जोंलारि बांद्राय उल्था बुंबाय दै नङाबा मा आंखौ बुनो दे बु नोंखौसो आइ हेटिउ आयै गावनि फिसाजोखौनो बुनो नागिरग्रा मा एसे गाज्रि जाथारखो बियो जोंलारिया आब' जोंलारिखौ खुगाजों नङा आखाइजोंबो एसे बुजायनांसिगोन बिराद अख्रा जादों आंजोंबो नांलायदों मिन्थियाहाय मा जालांखोथाय बेनि थाखायनो आङो एडमिसन खालामना होलायबाय फैसा दार लालायना मबाइल नांगौ होननायखायबो मबाइल बायनो सानबाय आं गाबोन आरो बियो आंजों उल्था नांलायो आयै आंनि थाखाय जेबो बायनाङा नोङो आंहा मोनजोबखाबाय आफानिफ्राय बिमाजोंथ' एसे मोजां रायलायनो हायोना आंजों मोजांखौनो रायलायला जोंलारिया दाना आब' बेफोरबायदि बैसोआव एसे अख्रा जाखायो नों सिन्था खालामनाङा दे गासैबो मोजां जाजोबगोन नों बांद्राय सानबाय थानांला फामे जिरायला आब' नोंनि खबरसो लानो फैदोंमोन आरो नुबाय नोंनि थासारिया मोजां नङा माथो हायोबा जोंलारिखौ एसे बुजायबानो जाबाय आं थांनोसै दे आब' मोजाङै था आंनिफ्राय जेबोखौनो लुगैलाबालाय आंलाय मा होबावनो जोंलारिनो अननायनि अनगा जाखिनि फैसा दङ नार्जि बुदांनोनो हरफिननोसै आं हेल' नार्जि बुदां आंखौ लोगो हमनो हागोन नामा दिनै आच्छा दे जागोन आं थांगासिनो दसे उनाव दा बायदियाव फैसानि बिफां थानायमोनब्ला
फैसानि बिफांखौ थिगसे मोजां गायगौमोन आं दै होगौमोन हासार होगौमोन बेनिफ्राय खानानै आंबो पार्लाराव बेफोरबायदि पार्लाराव मोखां सुजागौमोन गोदान जि गस्ला बायनानै बेरायगौमोन हायरे फैसानि बिफांबो गैया लामाफोरावबो फैसा गलांनाय मोना साखा लाखा बुम बुम पेन्सिलबो गैया आखिलाबायबानो मोननाय धन कुबेरफोरबो लोगो मोना बाल्ला फैसा थाखा दांनो मोननाय बायदि मबाइलनि रिचार्जआबो जोबनानै होबाय बेनिखायनो बायदिसिना सानफ्लांबाय थाबाय आं आयौ बाला दाबायदियाव लामाफोराव बस्थायै बस्था गलांनाय बा सोरबा माहाजोन मानसिफोरनि गारिनिफ्राय थालांनाय फैसा मोननायब्ला हाय दाउसो देलाय मा सानबाय थादों नोंलाय आयौ बाला मा साननो आरो सानबाय दं आं माबा माबि मबाइलाव रिचार्ज गैयाबाथाय बायदिसिना सानफ्लांथारो आं मबाइलाव रिचार्ज गैला दे जागोन आं दाहाय सोनानै होगोन दा खामानिनि टाइमाव बांद्राय मबाइल नायबाय थानाङा हनै कास्टमार फैबाय मा खालामजानो फैदों नों मुसुगुर फुजानो फैदों आं आच्छा फै जिराय फै दाउसो देलाय नों मुसुगुरखौ फुनो रोंगोन ना सिन्था खालामनाङा आं मोजाङैनो फुना होगोन आच्छा नोंनो सोर एक्ट्रेसनि बायदि मुसुगुर नांगौ बुंलाय आंनो संगिना एक्ट्रेसनि बायदि मुसुगुर नांगौ अके बिदिबालाय फुनानै होनोसै आं हेलौ हापां बुं मानो फन हरदोंमोन ओहो जोंनि पार्लारा मोजांसो गाज्रि पार्लार नङा जोंनि पार्लाराव हौवा मानसि हाबा खालि हिन्जावसाफोरल' जोंनि पार्लारा गुबुन पार्लारफोर बायदि नङा मोजांसो नोंबो मालाबा फैबानो जाबाय जाबायथ' आयनायाव नायदो बेसेबां मोजां फुबाय आं आयौ माथो मुसुगुरखौनो फुख्ल'जोबनानैसो होबाय नोंलाय नङा माथो नोंना मुसुगुरानो बेफोरबायदिखा आरो दाना बेयो गोदान मडेलनि मुसुगुरसो मिथिबाय नों जेबो सिन्था खालामनाङा खालि नों फैसाखौल' रग' होनानै गालांदो आरो आच्छा बिदिसो होमबा दे जागोन माथो मुसुगुरखौल' बिराद गाज्रि फुनानै होबाय बेलाय दे बिदिबालाय आं थांनोसै दाउसो देलाय नों माबायदि मुसुगुर फुनानै होखो नोंनि मुसुगुर फुनायाथ' जायासैना कास्टमारा रायखायसो जुदि रायनाय मोनब्ला मा जागौमोन खोनासं मिथिबायना जाय मानसिफोरा मुसुगुर फुजायो बिसोरनि मुसुगुरखौ बोरैबा गाज्रि फुफ्लांबाथाय नोंना मुसुगुरानो बिदिनो खामोन बिदिनो जायो होननानै कास्टमारखौ गुरैनो बुंनांगौ मिथिबाय आंबो बिउटि पार्लाराव थायै एसे मिथिहोलांबाय आरो कास्टमारफोरखौ बोरै थगायनांगौ बेफोरखौ कास्टमारफोरनि मुसुगुरा गाज्रि जादोंब्लाबो बिसोरखौ बुंबानो जाबाय आरो नोंनि मुसुगुरानो बिदिमोन दा फुनानै मिलायनानै होबाय होननानै बुंबानो कास्टमारफ्रा रंजागोन आरो गुबुन मानसिफोरनोबो खोन्थाहैगोन आरो मोजां होननानै दाउसो देलाय थारैनो नों जिनियास मार दे बिदिबा नों पार्लाराव थाथ' आं बाजाराव एसे शपिं खालामहैनि थगायलु दाउसो देले एक्सपार्टखा मिथियाखै बियो अब्लाबो गावनि खामानि हिसाबै मावनांगौ होननानै मावदों आरो ओइ दाउसो देलाय बाला खिथुआ धोद आंखौनो इसेबां गिबाय नामा नोंलाय बाथेमेस गियाखै माथो आं नोंखौ बादावदोंसो दा आच्छा नोंजों मोनसे खोथा दङमोन खोथाया बाथो नों जोंनि पार्लारावलाय मानो फैनांगौ दे बे हिन्जावसाफोरनि पार्लारसो मिथिबाय आच्छा इजों हाबनो मोनलाया होमबा बियो हिन्जावसाफोरनि पार्लारसो हौवासाफोरा हाबनो मोना माथो हौवासाफोरबो हाबोबालाय दावराव दावसिबो खोनालायसै माथो पार्लारनि मानसिफोरखौलाय बाथेमेस गासिबो पार्लारावनो गाज्रि खामानि जाया मिथिबाय मोजां खामानिबो जायो जेरै आंनि पार्लार बेनिखायनो बाहेराव थां मिथिबाय बाहेराव सोरबा माबा मिबिसो सानगोन मिथिबायना माबा मिबि सानो नामा नोंजों आंजों दिनै लाइन मारिहैनांगौमोन ना आयौ बाला माला होननायसै मैया सिमाङाव फैनानै होनफैदोंमोन नों बाथेमेस सिमाङावथ' मैया नोंबो आंनि बिसनायाव हा सुना होफैदों आंनि बिसना सादोरखौ गाबोन सुनानै होनो नामा साला जाथिखौ जेलेस खालामनो थाखाय गावआनो लाइन मारिनो लिंनानै आंखौ दा उल्था बिदिसो बुंदों नामा औथ' आरो जाथिखौ जेलेस खालामहोनो थाखाय लाइन मारिनांगौथ' आरो आंहा नोंजों आच्छा दा मोनायाव थांबा जाया होमबा आच्छा दे जागोन बिदिब्ला आं फैबाय बेजोंनो लाइन मारिनानै जाथिखौ जेलेस खालामहोनोसै आं मम्रमायाबो थिगानो जागोन दे खम जेलेस जागोन बे जाथिया हेल' आब' आं नोंसोरनि न'आव थांगासिनो दङ आब' आइथिङालाय मानो गाहायनांगौ जाखो दे दालाय मा जाबावनांगौ जाखो आंनि आइथिङा मा जाखो माबाफोर दुखु मोनदों नामा आइथिङा गाहायनानै गोलैदों माबोरै थाबायबावनांगौथाय आं दा
आच्छा नों जेबो सिन्था खालामनाङा दे हायोब्ला आं एसे नायनानै होनि नामा जागोन दे आइदै जिंगा दासि दसे उनावनो हामसिगोन दे आथिंखौ जा मोजां मोनबाय आं दानो मोजां जाबाय थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम चा बहा थांनो नागिरदोंमोन नों आं आब' सोमस्रिमोननाव थांनो नागिरदों सोमस्रि नों सोमस्रिनि बिनानाव होमबा मा नों सिनायो नामा आब' सोमस्रिखौ औ बाजै हापांनि लोगो नों नारजि बुदांनि फंबाय होमबा औ आं नारजि बुदांनि फंबाय आयौ गामि खाथि खाथिबाबो सिनायलाया माथो जोंलाय आंबो बारा गोबाव जायाखै न'आव थाफैनाया नंगौ नामा चा बिदिब्ला आं थांनोसै नों थाथ'दो दे आरो थेंक इउ स' माच आंनि आथिंखौ फाहामना होनायनि थाखाय अके मालाबा लोगो मोनफिनगोन औ थारैनो मालाबा लोगो मोनफिनगोन